खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आरो जोंनि स्टुडिय'आव दायो दंफैयो मिस्टार अजित नार्जारी आदै स' बिथांखौ जोङो गोसो गोरबोजों जोंनि स्टुडिय'आव बरायग्रोनाय थाबाय सिगांग्रो रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा बेफोरबायदि जाथाय जानाया बाट आं बर' हारिनि गेजेराव बाथ्राखौ बुंनोसै आं माने जेब्ला आं बिनि सायावहाय माखासे एनालाइसिस आरो माखासे बिराद भिडिअ बानायगासिनो दं बे हिसाबै जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव माने माखासे हौवायानो जा हिन्जावानो जा बिसोरो संसार जेब्ला आगान होदों संसार जानायावहाय हाबा जाखांनायनि उनावहाय दुखु खस्थ'खौ सहायनो हायैनि थाखाय सोरबा गावनि हौवाखौ गारनानै खारदों आरो सोरबा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हौवा लाहैदों बाट एखे खोथाया सेम मानो होनोब्ला बिथांमोना जेब्ला संसार जागोन अब्ला बे संसार जानायावहाय बेनो खोथाया बै हौवाजों थांब्लाबो बे माने दुखु खस्थ'खौ सहायखानांगोन आरो बै हौवा हिन्जावखौ लाहैब्लाबो एखे दुखु खस्थ'खौ सहायना थानो गोनां जाखागोन अब्ला बिदिब्ला जों मानो गारलायनो गोनां जों जायखौ हाबा खालामदों बेजोंनो जों संसार जानाया बेसेबां गोनांथि बेखौ जों साननाया गाहाम आरोना स' बेबायदि जाथाय जागासिनो दं रायजो राजाफोर स' जोंनि गेजेराव दङ मिस्टार अजित नार्जारी आरो लोगोसे बिथाङा बावलागुरिनि होनना बुंदों खासिक'ट्रा चिरांनि स' बिथांहा 3 गथ'फोर दङ बिनि गेजेराव सुमित नार्जारीया बिथांनि फिसाज्ला देरसिन आरो दिगिसा नार्जारी बिथांनि सेकेन्ड माने फिसाजो आरो लोगोसे थार्डआवहाय फिसाज्ला दङ बेनो जाबाय सुजित नार्जारी स' रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो अजित नार्जारी आदैया माखासे खोथाखौ खोन्थासिगोन थांनाय 1 डिसेम्बरावहाय बिथांनि हिन्जावा गोमानानै दङ रायजो राजाफोर बै समनिफ्रायनो बिथाङा सासे एग्रिकालचाराव खामानि मावनाय 4th ग्रेडआवहाय स' बिथाङा माखासे बाथ्राखौ फंसेनो आदै खोन्थाना होदो रायजो राजाफोरनिफ्राय मा मदद लुबैदों खुलुमबाय बर' हारिनि रायजो राजाफोर नोंथांमोननो आं खुलुमनाय जासिहरबाय जाथाया बेनो आंनिया थांनाय डिसेम्बर खालि आंनि हिन्जावा थांनाय डिसेम्बर 1 अक्ट'आव 1 डिसेम्बराव आरो 1 अक्ट'आव न'निफ्राय ओंखारलाङो नाथाय रावबो नुवाखै न'आव रावबो गैयामोन बबाव थांदों रावबो मिथिया आं फैनानै नायफैबाय न'आव गैया जेला फन खालामो सुइच अफ खिन्थायो नाथाय आं थेवब्लाबो फैगोन होननानै साननानै दंमोन जेला आङो आरो अफिसाव माने डिउटियाव थांनानै फैफिनबावो अब्ला आङो गोसोखौ गिलिर गिलिर मोननानै फैबाय आं मानो सुइच अफ देखायबाय थाखो बे साननानै आङो जेब्ला न'आव सफैयो अब्ला आङो सिन्था खालामबाय गद्रेज साबिफोरखौबो बबावबाफोर दोनलांदों नामा साननानै आं गद्रेज साबि नागिरबाय जेब्ला गद्रेज साबिखौ नागिरनानै मोनो अब्ला गद्रेजखौ खेवनानै नायबा गावनि जि जोम गस्ला सना रुपा गासिबो जोबनाय नुबाय आं लानानै थांजोब्बाय बेनिफ्राय आं सिन्था खालामबाय मा जाखो आं बेखौनो रायजो राजाफोर आं खावलायो जाहाथे आंनि बिजिया बबाव दं नागिरनानै हरो नैबे बिएम सोदोब स्टेडियामाव आं दिनै मदद लाफैनांगौ जादों बबाव दं बेनि थाखायनो नैबे आंनि हिन्जाव सावगारि होखानाय दं बे सावगारिखौ नायनानै नोंसोर आंनि बिजिखौ मोनोब्ला आंनो खिन्थाहरनाय जायो जाहाथे बेनि मोनसे सिन्नथ दं बेहा माने खोमायाव दावथुर जानाय अपारेसन जानाय आरो आखाइयाव मोनसे आगदाथिं दादु दङ बेहा गोसोमनो बेखौ नुयोब्लानो नोंसोर बेनो होननानै मिथिगोन आरो डकुमेन्टसफोरखौ नायब्लाबो मिथिगोन बे अजितनि हिन्जाव होननानै गासिबो डकुमेन्टसआव अजित नार्जारी दं आरो अजित नार्जारी आरो रायजोफोर आं बे आंनि हिन्जावखौ जेबो खस्थ' होआखै माइ गायहोआ माइ सौहोआ जेबो डिस्टार्ब गैया बेहा संनाय जानायल' आंनो संनानैल' जाहोहरनांगौ मा जानो गोसो आं बेनो गासिबो होफैजोबो
बिनि थाखाय आं जेबो दुखु होआखै नांलायाखैबो बुलायाखैबो आं बुफेराबो बेखौ बेबायदि आं उनोमोन बेखौ बेमार आजार लाख लाख थाखा गारनानै सिख्लानिफ्रायनो फाहामबोदों आं बिनि थाखायनो आं दिनै बेखौ आं अनगोन सानदोंमोन आं अनबाय थागोन सानदोंमोन आं सिगां समाव अनोमोन नाथाय बे ससेयाव मा जाखो आं जेबो मिथिया दिनै आं बे हिन्जावखौ मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि हिन्जाव मोनोब्ला आं दाबो गनायनानै लाफिनगोन आंनि हिन्जाव होननानै रायजोफोर जेरै मोनोब्ला नैबे आंनि मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन बे मबाइल नाम्बारानो जाहैबाय 80040 गोरोन्थि जाबाय दे आं स्क्रिनाव होनो हागोन गोसोआव गैयाबा 8011408227 बे नाम्बाराव नोंथांमोनहा आंनो खिन्थाहरनो हागोन अके रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय आंनि बे दुखुखौ जाहाथे नुनानै बे मदद होयो एसेनोसै रायजो राजा स' रायजो राजाफोर नोंथांमोना मिस्टार अजित नार्जारिनिफ्राय माखासे रावफोरखौ खोनानो मोनबाय स' आसा खालामो नोंथांमोना मदद खालामगोन बिथाङा सासे एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावनाय नायदो सरकारि साख्रि मावनाय सासे सुबुंनि हिन्जावाबो गोमायो बा हिन्जावाबो खारो आसुरित आरोना दा सरकारि साख्रि मावनानै बिथाङा गोबां दुखु खस्थ'जोंबाबो बिथांनि बेमारफोरखौ नायै नायै बेसेबांबा लाख लाख थाखा गारि गारि माखासे सम्पति आरजिनांगौ बैफोर आरजिनांगौखौ बन्द' खालामनानै बिथांनि माने देहा सोलेरखौ नायनायाव बिथाङा बिराद सापर्ट खालामदों दा बैबायदि मानसिया दिनै गावनि हौवाखौ गारनानै थांबाय गोमाबाय दा आं नोंथांमोननि गेजेराव सावगारियाव स्क्रिनाव होनानै होदों बेनो बिथांनि हिन्जावा आरो बिनि मुङानो जाबाय रहिला नार्जारि बिथाङा 3 गथ' दङ आरो बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंजोबखाबाय दायो नोंथांमोना अननानै बे रहिला नार्जारिखौ नुदोंब्ला प्लिज जोंनो कल खालामना खोन्थाहरनो हागोन बिथांनि नाम्बारखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो आं स्क्रिनाव होनो हाबावनि आरो लोगोसे आंनि नाम्बारखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना जुदि आंनियाव खोन्थाहरनो गोसो जादोंब्ला 7740039057 आं बुंनो सानो खायसे मानसिफ्रा हाबा जानानै प्लेनिं खालामनानै आरो गारनाय मिथिया दा बिथांनि गेजेराव नांलायलायदोंमोन नामा ओरैनो जेबो नांलायाखै जेबो दावराव दावसि गैया आरामसे फुङाव दे बिफा खुसिया मासे दङ बेखौ माबार गोदादो नोंहा दा थांनायाव हाखु दाखु जाबाय डिउटियाव थांनायाव आरो औ बेबायदि होननानै आं गोदाना होबाय जाबाय दुगैस्रां लोबस्रां जाबाय रायलायलायनानै आंथ' थांबाय दं नालाय दं जेला आङो अफिसाव सहैनानै 12थायाव फन खालामहरदोंमोन आं बाहाय खेबनै रिंदोंमोन खेबनै रिंनायखौबो बियो एक्सेप्ट खालामाखै दं नालाय दं न'आव दं बिदि साननानै आङो कल खालामफिनासै बेनि उनाव फैनानैसो नायफैबाय आं न'आव गैया कल खालामबाय आं सुइच अफ बे सुइच अफआनो सुइच अफ दिनैसिम सुइच अफ मबाइला थांनाय 1 डिसेम्बरावहाय मादै रहिलाया गोमाना दङ ओमफ्राय बिनिफ्रायनो गोमानानै दा बिथाङा गोबां खैफोद दा गथ' गथायफोरखौ नायनायावहाय बिथाङा बिराद प्रब्लेमाव जानानै दङ दा बेहाबो हारसिङै नायख'नो हाया दा बिथाङाबो डिउटियाव थांनांगौ दा डिउटियाव थाङाब्ला खामानि मावहैयाब्ला बोरैथो रां फैगोन नङा होमबा न'खर संसार जानायाव बोरै रां फैगोन स' बिथाङा सरकारि साख्रि मावो रायजो राजाफोर दा सरकारि साख्रि मावनाय एग्रिकालचार सेक्टरावबो मावलायनाय बेफोरबायदि मानसिनि हिन्जावाबो खारोब्ला होमबा साननानै नायदो माबायदि जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव स' अननानै प्लिज जोंखौ मदद खालामबानो जाबाय जों बैफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय जोङो जानगाराव थानांसिगोन जों माने मा गावनि गथ' गथाय जोनोम जाहोदों संसार जादों बिसोरखौ जों नायनांगौ बिसोरखौ बोरै फोरोंनांगौ बिसोरनि लामाफोराव माने जोङो हेंथा फैदोंब्ला बिसोरखौ बोस्रांनानै जों बिसोरखौ गोजौ थाखोसिम लांनायाव जोंनि दायथ' खालामनांगौ आरोना माने हिन्जाव आरो हौवाफोरा बेफोरबायदि दायथ'खौ साननांगौ आरोना दा मादै रहिलाया आं बेखौनो बुंनो सानो नोंथाङा जेरावखि थाङा मानो अननानै फैफिनबानो जाबाय दा नोंथां बुंनाय मथेब्लाथ' बे खारनायानो जाहैबाय सना रुपा माने आइ कार्ड साइ कार्ड सोब लाना खारदोंब्ला जि जोम लाना खारदोंब्ला बेथ' खारनायानो जाहैबाय नङाबा माबा मोनसे अबेबा जायगायाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जाबायबाय ना माबा मोनसे खरस खालामनो थांनायफ्राव एक्सिडेन्ट जाबाय बायदोंब्लाथ' जों बेखौ मोनगौमोन नङा होमबा जों बेखौ मोननो हागौमोन मानो होनोब्ला दायो बेवहाय दा बिनि दख'नायानो जा जि जोमानो जुदि लांजोबदोंब्ला होमबा बे खारनायानो जाहैबाय नङा होमबा स' बेबायदि आरोना बे मोनसे होमबा सोरजों खारदों बेखौ मिथिला आरोना गांसेबो दोनबावाखै बे फट'आ गासिबो खबर लानानैसो मोननाय बे स्क्रिनाव होनाया आच्छा स' हरलाय बे माइकखौ राजा नोंसा बाबायाथ' नोंसानि सोमोन्दै बुंबाय नोंसाइखौ नांफिना नोंनो नांफिनगौ नों बेसेबां क्लासाव फरायदों 5 क्लास 5आव मा नाम नोंनि नामा
सुजित नार्जारि स' बेनो उन्दैसिन फिसाज्ला सुजित नार्जारि स' दायो अननानै प्लिज मादैया फैफिनबानो जाबाय गावनि फिसाज्लानि महरखौ नुनानै स' नोंनि फिसाज्ला सानै आरो फिसाजो सासे बे फैदों नै फिसाज्ला सासेया बे खाथियाव दङ आरो लोगोसे फिसाजोआबो बेयाव दङ आरो गोबां मानसिफ्रा नोंखौ माने नागिरनो थाखाय जोंनि स्टुडिअसिम फैदों बाट बेवहाय जोंजों सानैल' थाफाबाय स' बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो आरो खुलुमो नोंखौ अननानै नोंनि न'खरनि थाखाय नोंनि फिसाज्लानि थाखाय फैफिनबानो जाबाय आरो आदैनि थाखाय बे बैसोआव आदैया मा हिन्जाव गदाय लाबावनो हाबावगोन बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरोना दा बिथाङा इसेबां मोजां एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावनानै न'खर संसारखौ सामलायगासिनो दङ जास्ट नोंथाङा बेयाव थानानै मा खामानिबो मावनाङा दांनाङा एसे आं ओंखाम ओंख्रि संनायल' अब्ला मा खामानि मानि थाखाय माखौ बोराबनानै थांखो बे मोनसे बिराद गेदेर माने गोरोन्थि बुजिलायनाय आरोना इसेबां आलो गोजोन मोनजासेयावबो बेबायदि खारोब्ला जामब्र'हैयो आरो बेबायदि बाथ्रा आरोना आदै स' आंनि गामियाव आं बायदि माने रावबो जाहोआखै आंनि गामियाव आं बायदि रावबो जाहोआखै सोरबा साख्रि मावनायाबो खस्थ' खालामनानै जानाय खिन्थु आंनि हिन्जावा संबाय खुरना होबाय आरो खुरना होआबा आंनो खुरनानै जाबाय बेबायदि बा बेफोरबायदि खस्थ' गैया आंनि हिन्जावा बा बेफोरबायदि मोनसेयावबो जुदि बेफोरबायदि थाङोब्ला बिराद साननो गोनां बाथ्रा आरोना स' बिराद हुसियार थानांसिगोन रायजो राजाफोर जों बयबो गासिबो बिनि सायावहाय सांग्रांथि जानांसिगोन आरो नोंथांमोना बेफोरबायदि सानदोंब्ला बेफोरबायदि गारनाय मानाय गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लाहैनाय गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवा लाहैनाय बेफोरबायदि सानदोंब्ला प्लिज बेफोरबायदि साननायखौ गारदो आरो नोंथांमोना जुदि अनदोंब्ला बे नैबे फंबाय नैबे सुजित नार्जारि आरो बे फंबाय सुमित नार्जारि आरो नै बिनानाव दिगिसा नार्जारिखौ जुदि अनोब्ला आरो नैबे आदैखौ जुदि अनोब्ला अननानै प्लिज बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे मानसिखौ मोननाय थाबैनो खालामबानो जाबाय अननानै प्लिज थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय